खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मब्लाबा खोनादोंना आइफननि थाखाय बा गंसे बाइकनि थाखाय सोरबा नखरनि मानसिखौ बुथारनो हागोन होननानै बिदि जेब्लाबो हयथ' नोंथांमोना खोनायाखै दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोनसे टपिक्सआव लाबोदों आं नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन बे गासै जाथाया ओरैबायदि उन्दै उन्दै गथ' किसुमाना मावदों निजेनिनो नखरनि सासे मानसिखौ मात्र गंसे आइफन आरो गंसे बाइकनि थाखाय निजेनिनो बिबौखौ बुथारो आरो बे जाथायखौ नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ नायबा बुजिनानै मोनगोन एमान उन्दै उन्दै गथ'फोरा माबोरै एमान गेदेर मोनसे प्लेन खालामदों। बे गासै जाथाया 17 आगस्ट खालि जादोंमोन हराव आरो बे जाथाया केरेलानि कल्लाम होननाय डिस्ट्रिक्टनि आरो कारुभाट्टा होननाय मोनसे गामि दोङो बै गामिनि आरो जाय मानसिया बेयाव बुथार जादों बिनि बैसोआ 65 इयार्स आरो बे मानसिया सासे बोराय मानसिमोन आरो बिसानि नखराव इखालि एक्चुअली रावबो गैयामोन गावनि हिनजाव आरो गावनि फिसाजो सानैबो हस्पिटालाव दंमोन आरो बे सुजुगखौ लानानै बेजों एमान गेदेर मोनसे क्राइम जायो जाय क्राइमखौ नोंथाङा आंहा जिबनाव सानसनोबो हाया। सासे 13 बैसोनि क्लास 7आव फरायबाय थानाय गथ' आरो बियो हिनजावसाबावसो गाव बै जाय मानसिया थैदों बिनि रिलेसननि हिसाबाव जिथु सम्बन्धआव फिसौजो जायो आरो बिनि जाय थैदो बिनि मुङा जाबाय शिबानकुट्टी सेट्टियार होननाय। दा एमान गोलाव मुं आं गोसोआवनो थानाय नङा नोंथांमोनाबो हयथ' गोसोआव थानाय नङा नाथाय बे बोराय मानसिखौ नायनानै ला बे मानसिया जाबाय 65 इयार्स ओल्ड सासे बोराय मानसि नखरफोरा मोजांमोन बिसा नाथाय बिसानिनो खाथियाव थानाय सासे 13 बैसोनि क्लास 7आव फरायबाय थानाय हिनजावसा गथ'आ गावनिनो किसुमान लोगो 16 निफ्राय 17 बैसोनि साथाम लोगो बियो हायार खालामो बे बोरायखौ बुथारनो थाखाय आरो बिसोरो बै 17 खालि हराव रावबो गैया होननानै मिथिखायो आरो बै जि फिसौजो बै फिसौजोआ खोन्थाहरो बिसोरनो जे दिनै रावबो गैया दिनैनो बे प्लेनखौ खालामनांगोन। बिसोरो बाथरुमनि जि भेन्टिलेटर दंमोन बै भेन्टिलेटरखौ जा साथामबो हाबबोनानै लोगो लोगो बै बोरायजो बिसोरो मोखांजों मोखां जायो आरो लोगो लोगो बोरायखौ हमख्रबनानै साथामबो लोगो नांनानै आथिं आखाइ खाथाबनानै बोरायखौ जिजों गोदनायाव सेथेनानै बुथारो। दा बोरायखौ बुथारखांनानै बियो जाय 13 बैसोनि गथ' बियो भिडिअ कल खालाम बै बोराया थैदोना थैयाखै बा बिसानि नखराव थाखा फैसाफोरखौ अबेयाव दोनो गासै 5,60,000 नि बुस्थु बिसोरो बै न'निफ्राय बहनना लाना थाङो। बहनना लाना थांनानै साथामबो बै गथ'नाव थाङो जाय 13 बैसोनि गथ' फिसौजो बिनाव थाङो बिनाव थांनानै बै गासैखौबो जमा हैजोबनानै बिसोरो ओरैबायदिबो मावो जे बोरायखौ जि न'आव बुथारदों बै न'आव एकदम आलु गुन्द्रा माखा सारला जोबनानै गारलाङो मानोना आलु गुन्द्रा सारबाथाय लायनो पुलिसफोरा बै सैमाजों मोनामसु होनो हाया बा किसुमान प्रुफफोरखौ बेयाव मोना। नाथाय पुलिसफोरजों अबेयाव हानो पुलिसफोरा इखालि हराव बै जायगानि जिथु मबाइल फन अबे मबाइल फना बै जायगायाव दंमोन बिखौ ट्रेस खालामनानै पुलिसफोरा मिथिनो मोनो जे साथाम मानसि बेयाव दंमोन बिसोरो सोरजों रायलायदोंमोन बै टाइमाव बेफोरखौ गासैखौबो मिथिनानै थांनाय समबार खालि बिसोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामो गंसे रेलवे स्टेशननिफ्राय आरो मिथिनो मोनो जे बिसोरो अनलि 16,000 नि सनाफोरखौ बिसोरो फाननो हायोमोन। गतिके नोंथांमोना साननानै नाय एमान उन्दै उन्दै गथ'फोरा गंसे मबाइलनि थाखाय एमान गेदेर गेदेर
मार्डार खालामबाय दङ दिनैनि जुगाव जोङो जोंनि समाजा बा जोंनि समाजनि जि गथ' गथायफोरा माबायदि कालचार सिखायबाय दङ बियो जोबोद गिनो गोनां। दिनैनि जुगाव जोङो मबाइलनि थाखाय इमान मोनसे मबाइलजों रिलेसन जायो जे निजेनि गथ' गथायफोरखौबो जोङो साइडआव दोननानै मबाइल नायनायनि जोङो गोबां बिमा बिफाफोरखौ नुबाय थायो। आरो बे मबाइल नायनायनि मोनसे जि थान्दा बे थान्दायानो दिनै गथ' गथायफोरखौ जोंनिफ्राय गोजान खालामगासिनो दङ। बिसोरो दिनै साननोनो हाया जे सासे मानसिनि जिबना मबाइलनिख्रुइ बेसेबां गेदेर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे गोदान क्राइम निउस लानानै नोंथांमोननि थाखाय नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।